पकौड़ी वाला ने बोला है, यो ब्रो कैसे हो पकौड़ी बोलुआ, प्लीज लाइक मी। कमेंट कीजिए, कमेंट कमेंट। पकौड़ी गलुआ पकौड़ी गलुआ ने बोला है कमेंट। ओ दोस्त लोग प्लीज कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए दोस्त लोग। पकौड़ी गलुआ ने बोला है, ओ मिसेस को क्यों डिलीट कर दिया। हेलो हेलो हेलो, सपोर्ट मी। हेलो हेलो, मा जाखो रावबो गैया। बाङा सिङा लहाथिं प्लास्टिक दोस्त लोग। हेलो दोस्त लोग कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हाय हाय दोस्त लोग कमेंट कीजिए। अरे सब लोग भाग गया रे। हाय हाय कमेंट करो। दोस्त लोग कमेंट कीजिए। हाय हाय मा जाबावगोन, रावबो कमेन्टबो खालामा। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे। प्लीज सपोर्ट मी, सपोर्ट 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 करो, सपोर्ट सपोर्ट। हेलो हेलो हेलो, कमेंट कीजिए कमेंट।
कमेंट कीजिए, कमेंट 10 लोग। हेलो कमेंट कीजिए, कमेंट। कमेंट करो 10 लोग। के उन्दुदों गाबोन नायदोलाय मोनाबाय। रावबो कमेन्टखौनो खालामथारला माथो। दीपा शकीरा ने बोला है ही। दीपा शकीरिका कैसे हो? क्या सब्जी खाया? दीपा शकीरिका कमेंट कीजिए, कमेंट। प्लीज लाइक मी दीपा। कमेंट कीजिए, कमेंट। कमेंट कीजिए 10 लोग। हेलो प्लीज कमेंट। समायना नार्जारि आंनि एलबियाव सफैनो हादों। रोजा साबायखर बावहरनाय समायना लाइक दान। थेंक यू लाइक होनायनि थाखाय। समायना मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो दे। राहुल बाबा 143 ने बोला है लाखों निर्जन। राहुआ बाबा 143 ने बोला जय हो बर्मन बाबा। राहुल बाबा 143 ने बोला जय हिंद बर्मन बाबा। समायना नार्जारिया बुंदों एम। समायना नार्जारिया बुंदों आं ओंखामखौनो जायाखै आयु दाबो जाया होनबा। खबर सबर बोरै समायना? दिनै मोजां उन्दुनो मोननाय नंलालै। खाना जाग्राफोरजों जा गोमखौ होखाबाय।
समायना नार्जारिया बुंदों उखैनाय मोनाखै। अह' नंगौ नामा? फिथा सावाखै नामा समायना नार्जारि? जानो थांगौमोन। कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ। हेलौ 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 दसलुक प्लिज कमेन्ट कीजिए। कमेन्ट कमेन्ट कमेन्ट। कमेंट करो कमेंट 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 पटापटी कमेंट करो। अरे माँ ऑल क्रेटोर्स ने बोला है हेलो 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 ऑल क्रेटोस ऑल क्रिटॉन हेलो हेलो हेलो। जो लाइक नहीं दिया है प्लीज लाइक दे दो एक एक। सपोर्ट कीजिए सपोर्ट। हेलो हेलो हेलो। कमेंट कीजिए कमेंट। मा जाखो लोगोफोर कमेन्ट खालामदो। हेलौ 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 लोगोफोर मा जाखो गावसिला हरजोबदो दे एसे। जोंहा आदै एखे सौफैनो हादों। आंनि हेल्पियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आदै एखे साल्थे लाइक दान। थेंक इउ साल्थे लाइक होनायनि थाखाय। जोंहा एखे साल्थेया बुंदों साल्थे होननानै बुंहरदों आरो अनजालि दुबाइ ब्लग सौफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ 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 अनजालि जोंहा एखे आदैया आंना नेट जाया साल्थे अह नंगौ नामा दे दे। जोंहा आदै एखे साल्थेया बुंदों आं लाइकल' होनो फैबाय अह दे दे। हेलौ हेलौ पटापटी कमेंट करो दोस्त लोग।
हेलो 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 दोस्त लोग पाटापाटी कमेंट करो हेलो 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 प्लीज कमेंट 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 मेंबाय रावबो कमेन्ट खालामग्राबो गैया हेलो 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 सेल्फी ले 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 सेल्फी तोरा तोरा ले गिना गिना मबाइल बिना बिना रे दिना बिना रे दिल बिरे रे अरे दोनों डांस ने नाच मरेले दोनों डांस मरेले नीला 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 सेल्फी ले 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 सेल्फी
दोनदो बुदो आं उन्दुनोसै बुदो बेलाय बिसो सिङावसो Tadi masmu dongkar. Ngabu asyik buja banyak. Kamu bisa guna. Papa dia nih hingga lalu coba. Ngai faiगोन Papa lihat aku naik. Kamu Papa lihat angin kasihmu. Papa lihat. Hai kuda berlau lagi. Papa lihat. Aduh Maria hai kuda senjata lagi. Nah, dia top jikan. Bagus nak. नोंनाबो थाब लावगोन बा Bagus nak. नोंनाबो थाब लावगोन उन्दुनोसैलै एखे